बर'नि सोमावसारनायाव गावनि गोख्रों देंखोजों बिहोमा होबोनाय जांख्रिथायारि देंखोगिरि जोहोलाव दैख्रुं खुंगुर बसुमतारीनि दिनै थैनो सान। बर'नि सोमावसारनायाव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रुं खुंगुर बसुमतारीया गावनि देंखोजों बयखौबो जावरिखांहोयोमोन। सोमावसारनायनि समाव गेजेर गेजेर गावनि सुजुनाय जांख्रिथायारि मेथाइ रोजाबनानै बयखौबो मेंगा होयोमोन जोहोलावा आरो बेबादिनो जांख्रिथायारि देंखोगिरि जोहोलावनि मेथाइ खननायाव गोबां सोमावसारग्रा जोहोलाव जोहोलावजोफ्रा गोसो गोरबो देहा मोदोम गोख्रों जायोमोन। दिनैबो बिथांनि मेथाइयाव गोहो दं, जाय मेथाइफोरखौ खोनायोब्ला नोंथाङाबो जावरिखांगोन। नाथाय दुखुनांथाव जोहोलाव दैख्रुं खुंगुर बसुमतारीया थांनाय 2016 इं डिसेम्बर दाननि 17 खालारखालि बे बुहुमनिफ्राय अबथिरा जानगारलाङो आरो गासै बर' माहारिनि गोसोआव गोथौ दुखु होलाङो। बेनिखायनो दिनैनि सानाव एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गोबां सानसुमैफ्रा बिथांखौ दान्दिसेब्लाबो गोसोखाङो। गोसोखांनाय बायदियैनो बोसोरफ्रोमबो बिथांनि मांखरसालियाव थांनानै दुखु फोरमायना बिबार बावो। एबसुनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।